खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि हेमेन बसुमतारीनि बाखनायजाथाव हाबाफारि बेसेन नाङै मेगननि फाहामथाय होनानै सुबुं सिबिथाय होदों समाज सिबियारि हेमेन बसुमतारीया। थांनाय गोलाव समनिफ्रायनो समाजनि खामानिजों लोब्बा लाखिनानै खामानि मावबोगासिनो दं हेमेन बसुमतारी बिथाङा। फिन आरोबाव भैरागुरि भिसिडिसिनि नलखामब्रा सगाव ओनसोलनि रायजोफोरनो बेसेन नाङै मेगननि फाहामथाय होना सुबुं सिबिथाय होदों हेमेन बसुमतारी बिथाङा। मख'नो गोनांदि बड'लेण्ड नेत्रालयनि हेफाजाबजों हेमेन बसुमतारीया बेसेन नाङै मेगननि फाहामथायखौ होनाय जादों आरो फैबाय थानाय समाव हानजाया गनायथि होयोब्ला इउपिपिएलनि जानानै फैगौ बिसायख'थियाव 32 नं हरिसिंगा बियाबाव बिजाथि महरै गसंनो थाखाय थियारि आरो समाजनि सिबिथाय होनो साखाफारा समाज सिबियारि हेमेन बसुमतारीया। बिथां हेमेन बसुमतारीया बेसेन नाङै मेगननि फाहामथाय होनानै सुबुं सिबिथाय होनायाव गोबां रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायदों। दानिया फैदो बिथां हेमेन बसुमतारीया खौरांगिरिनि गेजेराव मा बाथ्रा फोरमायखो जों आबुङै खोनासंना लानि। गिबियावनो गासिनिसिमबो खुलुमबाय। दिनै नैबे भैरागुरि भिसिडिसि तथा नलखामब्रानि जि नैबे सगाव फ्रि आइ चेकआप बड'लेण्ड नेत्रालय आरो आंनि हेफाजाबजों आं बेयाव खुंफुंनाय जादों। फ्रि आइ चेकआप नायबाय थानाय जादों रायजो राजाखौ। बे ओनसोलाव आङो ससियेल वार्कार हिसाबै गिदिंनानै मोनदांथिनाय हिसाबै बयबो मानसिफोरा आंहा बेबायदि मेगननि उसुबिदा दङ बा बिदि मेगन नायजानांगौमोन बेबायदि गोबां सोंनाय फिननायखौ आङो मोननानै मानसिफोरखौ मा खालामबा जागोन बेबायदि साननानै बड'लेण्ड नेत्रालयनि जायफोर अनार आं बिसोरजों सावरायनानै नैबे केम्पखौ लानाय जादों आरो बेबायदिनो गुबुन गुबुन जायगायावबो आं गिदिंना मोननानै दिनैसिम फ्राय जोंनि नैबे 36 नं हरिसिंगा समस्तिनि गेजेराव फ्राय आङो मोनबा फ्रि आइ केम्प लाफुंनाय जादों दासिमहालागै आरो इयुनावबो लाबावगोन। दा बेवहाय रायजो राजाखौ आङो मोनदांथिनाय बायदि गोबां समयसानि गेजेराव मेगननि नुयि जाहोनाव बेबायदिनो थाबायनो हायि बा प्रब्लेम दुखिया न'खरफोरा दुखिया परियालफोरा बा गोजानाव थांना नायहैनो हायियाव बिनि थाखाय बेखौ लानाय जादों आरो गोबाङा दिनैनि बेहाय फ्राय 350 जन सुबुंफोरा नायजादों आरो फैबायानो थाबावदोसो। गुबुन गुबुन जायगायावबो बेबायदिनो 250 260 बा बिदिनो 300 बेबायदि गुबुन गुबुन जायगाफोरावबो चेकआप होनाय जादों। बिनि गेजेरावनो माखासे सुबुंफोरा अपारेसन खालामनो गोनां बेबायदि डक्टरा बुंनाय जादों। बेखौबो उननि फारियाव नायनानै आंनि थ्रुयैनो खालामनाय जागोन होननानै आं बिथांमोनखौ खोथा होनाय जादों आरो निस्सय रायजो राजाफोरा बेखौ गाहाम मोनदों आरो बेबायदिहै दिनै फ्राय 40 जनसो बेयाव मोनदों। बिसोरखौ उननि पर्यायाव रायज्लायनानै एसे लासैहै हाखु दाखुयै नङा बेखौ खालामनाय जागोन होननानै आं खोथा होनाय जादों। मोनसे खोथाया गोसारबाय थादों जिथु नोंथाङा दिनैसिमबो सरकाराव जेरावबो जिरायफैयाखै थेवब्लाबो रायजोखौ मदद खालामनो थाखाय नोंथाङा माबायदि फैबाय थानाय समाव बिसायख'थियाव नोंथाङा बाहागो लानो थाखाय नोंथांनि खोथाया चर्चायाव फैबाय थादों। निस्सय थांनाय जि 2020नि 27 जानुवारियाव बिटिआर सुक्ति जानानै थांबाय। बेवहाय आंबो इउपिपिएल सरकाराव जगदान जानानै पार्टिनिनो खामानि मावबाय थानाय हिसाबै जुदि रायजो राजाया अनसायोब्ला बा हाइकामाना जुदि टिकेट होयोब्ला बेयाव आं निस्सय गेलेगोन होननानै आं सानदों आरो प्रिपारेसन दङ। जुदि आंल' सानोब्ला जाया हाइकामानाबो साननांगोन आरो रायजो राजायाबो अनसायनांगोन आरो इसोरनि इसा बादिबो जानांगोन अब्ला निस्सय जाफुंगोन होननानै आङो मिजिंथिनाय दङ। बिदिहाय हाइकामाना होनाय होयै बिथांमोननि सायाव बिनि सायावथ' आङो दायो जेबो बुंथिनो हाया। दा आङो पार्टिनिनो खामानि मावगासिनो दङ आरो ससियेल वार्कार हिसाबै रायजो राजानि थाखाय आङो गोदोआवबो खामानि मावबोदोंमोन आरो उननि पर्यायावबो आं मावलांबाय थागोन होननानै आं सानदों। जुदि नोंथाङा हाइकामान्डनिफ्राय जुदि सुबिदाखौ मोनोब्ला बिसायख'थि गेलेखांना देरहाखांनायनि उनाव रायजोनि निस्सय बियो जुदि बिदि हाइकामान्डआ जुदि टिकेट होनानै आङो देरहालाङोब्ला दायो जाबादि खामानि मावदों आरो बिनिख्रुइ आङो बांसिन मावनो हागोन बा मावगोन होननानै आङो खोथा होनो हायो आरो बा सानदों। दासिमथ' आं बिदि सानथ'नाय जायाखै। समाजनि खामानिखौ आङो टिकेट मोनब्लाबो मोनाब्लाबो बेबायदिनो मावलांबाय थागोन होननानै आंहा सिमां दङ रायजो राजानि थाखाय आरो एसेखिनियानो। गिबियावनो बे उदालगुरि बड'लेण्ड निउसनिफ्राय सफैनो हानायनिसिम आंनि गोजोननाय बावहरदों।
जों जोबोद गोजोननाय मोन्दों रंजानाय मोन्दों मानो होननानै बुङोब्ला बिथाङा UPPLनि इउथ सेलनि लेङाइ आफादगिरि हिसाबै जों रायजो राजाखौ अनसायदों मानो होनना बुङोब्ला जोंनि बे नलखाम्रा ओनसोलाव दिनै फैनानै जिथु जायफ्रा मेगनाव एसे जेंना दङ बिथांमोनखौ माने बेबायदि मोनसे फ्रि माबायाव जे नायफैदों अनसायफैदों बेखौ रायजो राजा जानानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों रंजानाय मोन्दों बिथाङा जुदिव कुनु मोनसे माबानि लिडार नङा बा दैदेनगिरि नङा अब्लाबो जे बिथाङा रायजो राजानि थाखाय मोनसे अनसायनायखौ दिन्थिदों बिनि थाखाय जों रायजोनि जानानै जोबोद साबायखर बावदों आरो जों जोबोद हामजानायखौ मोन्दों फैबाय थानाय बिसायख'थियाव बिथाङाबो गेलेनायाव मोनसे मुवा सर्सआव फैगोन जुदि बिथाङा टिकेटनि मावोब्ला नोंथांमोना मावगोन बिथांनि जिथु गेलेमारोबाथ' जों दिनै जिथु नुबाय रायजो राजानि एसे मोनथिनाय बादिब्लाथ' बिथांनोनो होगोन बेबादि बाथ्राखौ बुंदों बेयाव जों अबयसे गोसोनि मेगनखौ जों बुंनो हाया नाथायब्ला जिथुफोरा मानसिफ्रा बुंदों दिनै नुनो मोन्दों एसे गाव गावनि बेरामखौ नायजानो मोननायलाय मानसिफ्रा बुंदों जे बिथांनोनो जों भुटखौ होगोन होनना बे बाथ्राखौ बुंदों आरो नोंथांमोनाबो मोनजानायखौ लुबैगोन जुदि जायोब्ला जायोब्लाथ' जोंबो मोनजानायखौ हामजादों जुदि मोनोब्लाथ' मोजाङानो जागोन जों जिथु नुदों दायो बेबादि हिसाबैथ' जों दायो सेथियावनो बिथांनि जिथु खामानि मावनायखौ जों नुनो मोन्दों बेबादि नायोब्लाथ' समाजनि निस्सय खामानि मावगोन जितु रावबो दासिमबो गोदोनि केन्डिडेटफ्राबो दानि केन्डिडेटफ्राबो जेबो खामानि मावफैयाखै जों बेखौ नुनो मोन्दों खिन्थु दिनै बिथाङा केन्डिडेट जाबावाखै अब्लाबो जे खामानि मावफैग्रोदों रायजोनि खामानि मावदों बेयावथ' रायजोफ्रा निस्सय होगोन আজি আপোনালোকে চকুৰ চিকিৎসা কৰিবলৈ কেনেকুৱা হয় লাগিলে ভাল লাগিছে কোনে দিলে এই হেমন্ত বসুমতাৰীয়ে দিছে তেওঁ মিনিষ্টাৰ হ'ব কি কি সমস্যা হ'ল সমস্যা মানে চকুৰ বহুত দিনৰ পৰাই হেৰি হৈ আছিল অসুবিধা হৈ আছিল সৰু আখৰ দেখা নাপাওঁ ডাঙৰ আখৰ দেখা পাওঁ এতিয়া তাৰমানে চশমাযোৰ লৈ ভাল লাগিছে আৰু চশমাযোৰেদি দেখা পাইছোঁ আৰু এনেকুৱা সুবিধা দিয়াৰ কাৰণে তেওঁক বহুত বহুত ধন্যবাদ যাচিছোঁ নাই পইচা দিব লগা হোৱা নাই বিনা পইচাৰে হৈছে আমি এতিয়া ডক্টৰৰ ওচৰত গ'লে এই চশমাযোৰ ল'বৰ কাৰণে তেতিয়াহ'লে বহুত পইচাৰে গ'ল হয় বিনা পইচাৰে পাইছোঁ আৰু এই চশমাযোৰ তাৰ আগত কোনোবা তেনেকুৱা ব্যক্তিয়ে তেনেকুৱা সহায় কৰিছিলে নেকি নাই তেনেকুৱা সহায় কৰা নাই আজি যি ফাৰ্ষ্ট এই সহায়টো পাইছোঁ আৰু তেনেকুৱা ব্যক্তিজনে কালি পৰহি যদি মানে নিৰ্বাচনত যদি আহি যায় তেওঁলোকক আপোনালোকে ভোট দিম আমাৰ চকু দান দিছে যেতিয়া আমি দিমেই তেওঁকে ভোট টিকেট পাবৰ কাৰণে আহাটো বিচাৰোঁ